So hello good morning गासिनिसिमबो good morning तो गाइस माने लोगो खासेया हाबा जानो आगोलावनो फार्स्टआवनो खबर होना दोनखादोंमोन किन्तु हाबानि डेटआ दिनै मोनफैबाय आरोना माने लाबगोन होनना बुंदों आरो ब्र'आ टंलायाव दे गाइस टंलायाव ओमफ्राय दा आङो खैराबारिथिं गामि बारस'नानै थांगोन ओमफ्राय राइडिं जेकेट गाननानै लाखादो लानायालाय एक्चुअली ओमफ्राय बेग सेग लानाय जादियासै आंनियाव दा एरैनो मोजां बेग गैखाया ओमफ्राय आं हारसिंगा दिनै ओमफ्राय खैराबारियाव लोगो सासे दङ आरोना ब्र'आ थांगोन आं इखौबो लिंदो ओमफ्राय गाइस दिनैनि भिडिअ मा टाइपनि जागोन बेखौथ' मिथिला जिखुनु जाया आं भिडिअखौ खालामलांबाय थानोसै ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबनालासे नायबाय थाबानो जाबाय बेनिफ्राय जिखिनि हायो लामा भिडिअ खालामलांसै ओमफ्राय नायसै आरो मा जायो मा थायो मिथिला सोरबा जायनि मेनाव कल खालामबा जायखि मेगन लोगो मोननोबो हानाय खुनु गेरेन्टि गैया आरोना जय बिश्वकर्मा माथो खेबसेनो स्टार्ट जाखादो दिनै वाव मजा 27 रानिं खालामबाय आङो मबाइल सोलायनो जालायसिगोन नै 27 गाहाम जाबाय रानिंआ ओमफ्राय आङो गरायसर जानानै गामि ओंखारलांगोन दै गाइस गामि थांनानै खैराबारिथिं ओंखारहैगोन आङो ओमफ्राय खैराबारिनिफ्राय डाइरेक्ट टंला ओमफ्राय माने बियो ब्र'आ टंला स्टेसनाव लासै लांफैगोन होननानै बुंदों आरोना ओमफ्राय टंला स्टेसनाव लासै लांफैगोन होननानै बुंदों ओमफ्राय टंला स्टेसननिफ्राय ब्र'लानि न'आ माथिंगा जायो आं इखौ मिथिया किन्तु इयो आंखौ बुंदों आरोना नोङो स्टेसनाव लासै फैबानो जाबाय आं नोंखौ स्टेसनाव लासै लांफैगोन होननानै ओमफ्राय दा बोराय गामि थांनोसै ओमफ्राय गामि थांनानै ओमफ्राय जा प्रकासखौ लोगो हमनोसै ओमफ्राय लोगो हमनानै बरिया थांनोसै आरोना गाइस आं बांसिनानो हारसिं गारि मटर सालायनो जोबोद मोजां नाङो आङो सिंगोलखौनो मोजां नाङो आं दाब्लिंबा बिराद बानाय मोनो आं औ जय शिब बाबा बोराइ बाथौ दा बर्थमान गाइस माने लामाया एनका अन्थाइ गोदान खोदोना माने सलायनोबो हिट नांदो नांनायालाय किन्तु धुला गोजा नालाय नै कारफोरा सोब धुला गोजा खालामना होजोबो भाई पुरा माने धुला उज्रायजोबना गालांदोना इनिखायनो बाय बोरैबा नांदो आरो बाखि ओरैनोथ' सलायनो हिट नांखादो गारिखौबो पुरा लामायानो डेन्जार जागासिनो फैबाय किन्तु आङो एक्चुअलि गरायसर भेरगाव सोब बारबोजोब्बाय आङो ओमफ्राय दा नै टंला मोनहां जाबाय आरोना टंला सारिआलि ना तिनिआलि बिदि मोनहैगोन आरो रास्ताया ओमफ्राय जोंथिंगालाय उनथिंगालाय ब्र' सासे दंखायो सिनाय मोनखायो टेनसन गैखाया दा थांबाय थानोसै गाइस धुलाजों माने केमेरायानो फुदला जाजोबबाय बायदि मोनदां थ' फाइनालि दा बर्थमान जों नै फैयै रास्ताखौ आक' इदि गोदोनो मोनबाय किन्तु आगोलनिसाय एसे साफासिन आरोना रास्ताया बाखि ना इखिनि रास्ताया पाक्का जाजोब्बाय एनका स्टाइल नुगोन ना माने मजा नुखागोन किन्तु माने साइडथिंबो नै बेनिफ्राय ब्र' सासे माने तिनिआलियाव फैना थाबायगोन होनना बुंदोंमोन ओजा नायनोसै मायाव लासै फैना थाङो ओमफ्राय ओजा थांना कल खालामसिगोन तिनिआलिया बेनि खादा न' आदसा दा बारा गोजान गैखाला जों मोनफैखाबायानो एक्चुअलि आं भिडिअसो बारा खालामबोबाय थायाखै माने ओमफ्राय दा नै मोनथारसिगोन ब्र'आ मा खिनियाव दं इखौ मिथिला कल खालामनांसिगोन बिसोरनो माले हो नङा न' नङा माने नायसोनायखाय नंगौ सानदों आं वा रास्ताया किन्तु बया हिट जागोन दे इयाव बनायबाय थादोंना दासो इ साइड बरा स्टाइल बनायबाय थादों दासो माने मोजां नांदों किन्तु रास्ताखौलाय किन्तु धुला गोजा मोनजायो आरो बाथ्राया इनो माने इयाव बराया खेथि खालामो दै दैमा जिङाव इनिखायनो इखौ नायनो लुगैनानै बराया फैबाय आङो ओमफ्राय भिडिअबो खालामबाय आरो नायनो लुगैनायाव ओमफ्राय बराया नोंथांमोननो मोजां खनसे देखायनो आङो मा खेथि खालामो इथिंगालि मा मैगं थाइगं गायो इदि गोदो आरोना गासि गामियाव ब्र' नैबे मेन गामिखौ मानो नोंसिनिया खैराबारि टाउनानो ना टंला सुग्राखाता ना मा होनदोंमोन कुक्राकाता दा नै आङो कुक्राकाता होननाय नैबे मेन गामियाव हाबदो दे मेन गामियाव ए टंला खाथियानो जायो टंला स्टेसन खाथियानो जायो आरो ओमफ्राय दा इ मेन गामियाव हाबना दोङो ओमफ्राय जि मोजां नांदों माने बरिया दा बेलासिनि टाइमजों बरिया हामदों आरोना गासै जागा सागा नायनो बेनिखायनो माने एसे बेरायखथ' बेफोर गोदै गामि भितरथिं मा दोङो मा गैया बेफोरखौ नायनो लुगैखायो आंथ' बिराद नायनो लुगैयो इदिखौ ओमफ्राय दा मोजां नांदों आरो नोंथांमोननो खेबसे देखायनो मा दोङो खेथि खालामनायाव नाय नैथिंगालि बरिया नै बान्दा कबि होनो नोंसिनिथिंनिखौ बान्दा कबि ना जोंनिथिं बान्दा कबि होनो बेफोर बान्दा कबि गोजा बरियानो ओमफ्राय इथिंगालिथ' माइआ एडभान्स जाखादो इसिनिथिं हाजोखानाया ओमफ्राय नैथिंगालिबो बरिया नै दासो आरो साफा खालामबाय थादों इखिनियाव गायजोब्बायानो बान्दा कबिया ओमफ्राय बै थिंगालि सब दैमा गोजा बिथिं दैमा गोजा बैथिंबो दैमा गोजा बेनिफ्राय बै थिंगालि हा जावबाय थादों दैमा थिंगालि ओमफ्राय बे हा गुन्दै खामग्रा इखौ खेबसे दांना नायनि आं नोंथांमोना नायलाय माबायदि दुब्लिफोराव बांसिनानो माने मोजां खसायो आरोना नोङो ट्रेक्टर सेक्टर लास्लायस्लाय
हा बायदि गोदै फोमोनखानायफोरदो नोदि गोदै हेवबाथाय बरा गुन्दै गुन्दै जालां खेथि खालामनायाव नांगौ जायो इखो ओमफ्राय नोंथाङा नाय नै इयाव मोनथाम थायो दै माबाग्रा जंजं बायदि इखो बरा नोरै होबाय ओमफ्राय नोरै लांबाय आरो बरायानो नै मानो होनदोंबाय ए बराया बा दासो खेथि खालामग्रा नांदो नाङो खिन्थु इदि गोदै खालामनानै मोजां नांगोन जाय बांसिन खेथि खालामगोन इखो मिथिगोन दे इ बुस्थुखौ दा जोंनि गामिथिंथ' इदि गोदै गैया एक्चुअलि गैनाया ट्रेक्टर फिसा फिसादोसो हालेवो आरो ओमफ्राय दा मोजां नांदों नैखौबो ओमफ्राय इथिंखालि आरो पानियालाव गायनाय दोङो पानियालाव बिफां दोङो ओमफ्राय इथिंबो खेबसे बेरना फैनोसै ओमफ्राय बेरना फैनानै आक' बर'नाव थांबावनोसै आरोना जोङो थ' नैफोरो सब बिलाथि गोजा दा नै नैफोरो बिलाथि गोजा आरोना गाइस ओमफ्राय इथिंबो बिलाथि गोजा नै बराया नै बिलाथिफोरा मोजां नै गोथां जाना दोङो जारौ जागोन इ खाननैसो थानानै ओमफ्राय इथिंखालि दोङो लावखौ नायनि जोङो बरायानो मोजां नाङो दे खिन्थु इफोरखौ दे खेथि बाथि खालामनायफोराव हाबनानै एक नायनो मोजां नाङो आरो गोसोफोरखौ नैफोरदिसो लाइ गोजानिफोर ना लाइ इथिं कबिसो नुयो कबि फुलि अ बा नंमारगौथ' नैबे कबिनि फुलि गोजानै गाइस नोंथाङा नायनो हागोन नै फानो नामा फाना माने इनि उनावसो गायना हैनायखो अ इ कबिखौ माने दनि हेवनायाव गायसिगोन आरो ना कबिखौनो फुलि खालामो दे गाइस बरियानो ओमफ्राय इखौ फुनानै बरिया गोजान गायबाय आरो इदि गोदै ओमफ्राय नैथिंगालि लावखौ नायनो र' बरियानो लाव दंफां बा बुजासिमानि माथो सोब लाव गोजा लावनि गेजेर ओमफ्राय फान्थाव दोङो नै नैबोसो फान्थाव गोजा नै फान्थाव नै नायनो हागोन नोंथांमोना थायनाबो दोङो देसे थायाखै न'आव थायदो ओमफ्राय नै लावफ्रा इदियानो माथो नायलाय लावानो बरियानो इफोर लाव गोजा सोब गासैबो इयाव बागान गोजा आरोना नैखिनिया एखेबारे हेभिखा ओमफ्राय साइडथिं बैथिं दैमा दोङो ओमफ्राय टंला स्टेसना बेथिंगालि आरो बहुत गोजान जायो माने नैथिंगालि भितर एक नुहुर साबा दंफां लाइफां ना ओमफ्राय थिंगालि नै बरियाथार ओमफ्राय नैयाव डाइरेक्ट माबा बनायखायो हासार बनायखायो आरोना गोबोरखि बरिया गुन्दै गेब्ले खालामबाय लकेल पुरा इनो न'आव हासार खालामनानै सारना होबाय आरोना इयाव खेथि खालामग्रा जायगायाव ओमफ्राय नैफोरथिं गायहोलांबायानो बुरा फुलि खालामनायखौ